मिज्लुं मिज्लुं नायदों आरो मिथिस्लाबै बिनि खुगाजों र' खुदै गलांदों जानांगौ लुबैनायजों। आं बिनिथिं गोबाव सम नोजोर होआखै, नोजोरखौनो होआखै। जेब्ला बिनि मेगन आरो आंनि मेगन ज' मोनसे जायगायाव गोरोबो, आं बागदावखांदों मुगैनायजों, रागाजों बिनिथिं फिउ गारहरदों। उखैहाबनाय मोसाबादि फिनज्राब बारसिनदों आरो गावनो मिथि मोनै अख्लाब अख्लिब जादों। बिनि जामफावदारि खुगा नांलायनायखौ नुनानै आं सिगांनिख्रुइ रासिन रागा जोंदों। थाथिर हायै जानानै जनायनिफ्राय दुबुं सिखारना बिलाथि गारिनि हेन्देल हमनानै दरजाखौ खेंफैयो। गारि सिङाव हाबहां जाबा बियो आंनिथिं नायहरो। बिनि मेगनाव गोजोननाय उखैनायनि रोखा सावगारि। आं गोमोहाबदों बिनि गोजोननायखौ। आंनाव सोंथि जाखांदों, आं बिनि बादि गोजोननो हादोंना? हायाखैबा मानो? बिबायारि आंनि गेजेराव मा फाराग, जेराव आं बिनि बादि गोजोननो हाया? गोजोन्थों।